गोदान बोसोरनि हिरिमायाव बयबो बेरायनो फैदों। एकटा जासिगोन बेलासियाव। मानसि दङ दा। गोदान बोसोरनि केलेन्डार फानदोंलै। केलेन्डार दासो बे हाथायाव थांदोंमोन। बेला जाबायनोथ'। माबायथ' र'। बाहेरायाव सेन्टाराव जोबथा। Ini godaनै गायदों आलादा आलादा रोखोमनि बिबार सिजनेल फुल। Babu? Wah, pare masih ya? Ya masih ini. Wah ini. Mau dua loh. Ayo mana? Betul nggak? Ada betul nggak nanti? Kalau bisa deh, betul ya. Oh, pakai juga. न'खरनि आंगो गथ'फोरखौ बुहुमनि गियाननि खालामना उसुखुरनो गावखौ Tuh, sepeda. Boleh Dia coba. Gede kayak Mama gale. Babu.